हाथरखि गामिनि हाथायावबो ना थांथारनायानो जा गोबावसैमोनलै आङो एकदम बोरैबा आलदा मोनैलाय थारदों आफायानो थांबाय थाखायो नालाय आंहाथ' आरो कलेज आरो आंनि खामानियाव बेस्थ' जाथ'बायना नोंहाथ' मालाय मादैजों आइजों थांबायानो थाखायोमोन ना ओमफ्राय आंहासो गोबाव जाथारबायमोन दे मोजाङानो नांबायलै आइया मा सिरि ओमफ्राय दहाय हाथायनिफ्राय फैनायनिफ्रायनो ओइ न'आव थांसैलैथ' आं लामायाव रायलायबाय थानो बाबाय थाब-थाबनो बा हाथरखि मालाबाथ' मेहेरजों रायज्लायनोसो नागिरबाय थायो आरो दिनै नों मेहेरजोंनो रायज्लायनो बालायदों होनदों देलै दे माखौबा एकदमबारे आंजों रायज्लायनो बालायथारबाय नों दिनै आयु थोद बागुलायथारबाय आरो ना हाथरखि आं बुंबायना थ'दो न'आव नायलायबावाखैलै आंथिं बा एथ' दुगिनालै दिनै एथ'बां दुगि माखौबा बा देलै दे माखौबा रागा जोंखो देलै दे जागोन नायगोन आंबो जेबो बुंबावलाया आरो बुंबावलाया ओमफ्राय बैयाव सासे सिख्ला समायना नुनायखाय मा खालामामोनलाय नों दहाय दखानावबा दावदै सिंग्रा सब जाहोहरलायथारदों माथो बै सिख्लानोबा बिराद नों बेफोरबायदि बायनानै फै साहा लोंलांदो आं होगोन ना जालायबावदों मा बुंखो बेलाय आंनि लोगो रश्मिसो दा बिनोलाय आङो साहा दावदै सब जाहोहरदों माथियाखो दिनै ओमफ्राय माथो प्रब्लेम जाखोबा होमबाबो मालाय बिस्राबो हाथायाव फैखादोंमोन मालाय गावसो जागौमोन ना नोंहालाय मानो सिगां थांना आं जाहोगोन जालायथारदों मानो एथ'बां एटेनसन होलायथारदों गावहा जेलेस जाबाय नामा ओमफ्राय जाया माथो जादों आसोला जेलेस जाखुमादों एकदम बानलु गोरान मोनामखाबायलै आंखौ नङा माथो दा ओइ हाथरखि जेलेस जादोंना नोङो जायाखै आं जायाखै जाखादों मानसिया होमबा मानोथो रागा जोंदों बे आंनि लोगोखौ बेबायदि साहा लोंहरनायखौनो दाय जाबाय आरो मानो जेनेबा बा रागा जोंनाया जेन आंनि गार्लफ्रेन्डसोलै जेबो नङा दे आं जेलेस जायाखै ओमफ्राय होमबाबो माने फैसाया मालायनो बिदि जाहोनायाव थांगारबायना दा औ आंनिसो थांदों दा आंसो जाहोदों ओमफ्राय माथो जाखोबा नङाल'सै आरो बुथु बेखायसो होनदों दा आच्छा दे आरो होमबालाय लस जाबालाय जाबायसै जेबो नङा माखौबा ओइ हाथरखि हाथरखिया गैला बिरलांबाय आरे ओइ जाम्बि रलाय थोद साला माखौबा ओमफ्राय बेखौसो बोराबदों नामा बेलाय थोस आइया ओमफ्राय बेखौ मानो बोराबलायनांगौ दे बोराबनाय स्टाइलाबो एकदम आंनि जिबसोलै एकदम बारे बोरैबा रागा जोंनायफ्रा बे सिख्लाफोरजोंबो ना खम जारला ओमफ्राय लोगो मोनथारबाय आंहा हाथायाव आंनि सिनायनाय आंनि क्लासमेट बेनिफ्रायथ' जेन'बा आङो लोगो मोनबाय जेला आंहाथ' मेथाइ एसे जाहरनायनि माथो जानो दे आंथ' जेबो सानाना बेफोरखौ बिसोरबो कलेजाव आंखौ मालाबा केन्टिनाव जाहैयोना अ माय गड हाथरखि नोंबो जे आरो आं नोंखौ बिदि बोराबगोन सानथाराखै माथो दे आरो जेबो नंला होमबाबो हेल' आंनि सनामोन आं जे बे एपिसडखौ दिनैबो लाबोफिनबाय दामानि लाबोथ'गासिनो आरोना लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना बोरै नांदों खोन्थाहरलायदो लोगोसेथ' आरो आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोफोर मानो होनोबा नोंथांमोना सिगां जाय नायोमोन ना बे दासिमबो दिनैबो एफा गोबावनि उनाव होनायावबाबो नोंसोरो नायबाय ओमफ्राय आं बिराद मोजां मोन्दों आरोना लोगोफोर नोंथांमोननि कमेन्टखौ नुयोब्ला थारैनो जोबोद गोजोननाय मोनो लोगोफोर आरो गोदो जाय बिथांमोननि कमेन्टखौ नुयोमोन ना बिथांमोननि कमेन्टखौ आं फिन आरो दा नुनो मोनफिनबावबाय बांसिन मोजां मोन्दों आरोना लोगोफोर एफा गोबावनि उनावबाबो दिनै नोंथांमोना नायबावो आं बिराद मोजां मोन्दों जायबा गोदानै नायफैबावदों आरोबाव लोगोफोर बिथांमोननिसिमबो आं बुंनो सानगोन थेंक इउ लोगोफोर आरो मोजां मोनोबा नायलांदो भिडिअखौ जोंबो हानायखिनिखौ लाबोनो नाजानोसै सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय दै सनामोन अब्ला नायलांदो भिडिअखौ गारामाया एसे प्रब्लेम जाबाय आरोना लोगोफोर रानखांलाबायजोब्बाय भइस होबाय थानाय जाबाय नालाय आरो खेबसेयैनो सासेयानो ओरै होलाय होबाय थानांगौ जायो नालाय बिनि होलाय गारामायानो बोरैबा मोनजोबलायोलै लोगोफोर गाज्रि दामोन दे बेनिफ्राय मोनसे खोथाबाव लोगोफोर आं जे बे भिडिअखौ बानायो बेहाय आंहा जेबो फायदा जाया माने इनकामानो जाखाया आरोना जास्राखाया नोंथांमोनाथ' भिउखौ नायनानै मिथिखाबायानो जानांगौ अब्लाबो आङो लाबोफिनबाय लोगोफोर नोंथांमोनाबो जे एसेबां मोजां मोनो खायफा स' बिथांमोननि थाखायनो भिडिअआथ' गोलावखौनो होयो आङो थेवबो माने जेबो माबा गैया आरोना आंहा खस्थ'आथ' बुंनो नांखाला लोगोफोर भइस होनायावथ' माबायदि जायो आंसो दा मोनथिसिगौ आरो इनकामानो जिर' आरोना लोगोफोर थेवबाबो आं नोंथांमोननि खुसिनि थाखाय एसे एनै लाबोफिननो नाजाबाय आरो हानायखिनिखौ माब्लाबा बिदिनो सानसे साननै होनो हायाबो जानांगौ अब्लाबो आङो बिदिनो कन्टिनिउ होफिननो नाजानोसै ना मा होनो लोगोफोर सम दिरुनाबाबो आसा खालामो फिउचाराव एसे मोजां जालांगोन खोमा होननानै आंबो
स' बेनोसै दे लोगोफोर गाज्रि दामोनसै रावबो भिडिअ होब्लाथाय भिउआसो गोनां नालाय लोगोफोर बेहायथ' आंहा भिउबो जाखाया जेबो जाखाया अब्लाबो आं होनोसै होबायानो थालांनो नाजानोसै दै लोगोफोर सनामोन आं जास्ट आंबो बानायनो बे एपिसडखौ आंबो मोजां मोनो आरो नाथाय आं लाबोनायासो बिराद दोनथ'नाय जाबाय थेवबाबो आं हानायखिनिखौ बानायलांनो नाजानोसै जोंहा जेन'बा बर'सायाबो बुंबाय थाखायो कि होलै बेहायबो हो भिडिअखौ हो स' बेखायनो आङो बानायबाय आरो ना लोगोफोर बानायफिनथारबाय होनो थिनबाय थायो नालाय आरो खायसे आगैमोनाबो बिराद नेनानै थायो बेस्राफोर अन्थाव बाथावनो आंसो होनो हायामोन आरो थेंक इउ लोगोफोर दे होमबालाय दिनै भिडिअखौ माबायदि नांदों खोन्थाहरलायदो दे सनामोन आं बिदिनो खावब्ला खावब्लि नुजाफैनो नाजाबाय थानोसै हाथरखि आं जे हाबा जानो नागिरदोंना गोसोआव बोरैबा एकदम गिखांनाय मोनदों मानो होनबा आं बे न'खौ बोरै गारनानै थांनो दे आब' गोमै जोंहा आजा सानबानो बोरैबा दुखुल' मोनसोखासै आङो मादै जों हिनजावफोरनि खाफाल माथो बुंबावनो बेनोसै बयनाबो उन्दैनिफ्रायनो जाय न'आव थाबोयो जाय न'आव देरबोयो बे न'खौनो सानसे नागारनानै थानांगौ जायो जों हिनजावफ्रा गावनि फैनो गोनां इयुन समनि थाखाय जायजों जोङो गोदान संसार जानो थाङो औ बेनोथ' नाथाय मोजां न'खर मोनहैफ्राङाबा मा जागोन दे बोरैबा मोनखायो ने जोंहा आदैया जायबा माबा नोंखौ लांगोन ना बेफोरबायदि जानाय नङादां फट'आव माथो आं मोजां नुदों मादै आरे फट'आव जि नुदों आसियाव बोरैबा माबायदि आं दाबो ना खननैल' लोगो हमदों बेखौ कफि शपआव ओमफ्रायो दा आब' गुमैमोनहाबो बिराद आंखौ फर्स खालामबाय दं कि नानि जुलि जानायनि समबो जाबाय जुलि जादो मोजां संसार जादो बिनिफ्राय बिसिनि खोथाखौबो आं दाननो बाबाय आरोना बेसेथो बिसोरबो आंखौ बेसेबा जोथोन खालामबाय उन्दैनिफ्रायनो दा बिसिनि खोथाखौबो लानो बिदिनो आं माना खालामनो हायाखै आरो दे मादै सिन्था खालामनाङा बयनिबो लाइफआनो बेनोसै गावनि न'खौ गारनानै थांनांगौ होनबानो गोसोआनो बोरैबा खोमसि दरसि मोनखांखायो औ बेनोथ' आरो ना जोंहा बे आदै मादैमोनहाबो नोंनि थाखाय मोजां माबा फेमिलिखौनो नायखागोनदां बिसोर एसेबां माबा नङाना नोंनि मोजांसो सानखागोन मादै बाखि आरो जुलि जाखांबा गासैबो उनाव मोजां जालांगोन दे ओजों नोंबो गावनि फेमिलि बानायनानै लानो हागोन गोदान संसार औ अब्लाबो बिखाया मानोबा दुब दुब मोनगासिनोहाय जेला नोंनि जुलि जागोन ना हाथरखि अब्ला नोंबो बिदिनो मोनगोन नायल' नोङो आंलाय मा बुंबावनो मादै आंखौथ' नुवाखै नोङो आंनि फेमिलि मेम्बारफ्रासो आंखौ दानो जुलि जायैनि सिगांनो आंखौ आउट खालामखाबाय माथो बुंबावनो बयनिबो बरादा एखे जायाना मादै औ बयनिबो बरादा एखे जाखाया जुरि दिनै न'नि दाउखौनो मासे सिथारनोसै खोमालै आयौ हा न'नि दाउखौलाय मानो सिथारनांगौसै नोंलाय माथो हाथायावबो थांनो होनदोंमोन अमा बेदर एसे लाबोनो होननाया न'नि दाउआ देरबायानो आंहा आंनि फंबाय फैबासो सिथारनो होनदोंमोन जमा खेबसे जानो होननानै बैलाय नानिनि बार्थडे फैबा मेरला दंबावखायोना दाउआलाय फिसा ओंखारखाबाय आरो उनाव देरबावगोन बियो बार्थडे जाजासिम दाबो गोबाव दंना 1 मासानो दंबावो हाथायाव थांनो बाबायमोनलां आरोबा दिनै आथिङा बोरैबा सानाय मोन्दों आंखौ आथिं सानाय हा माथो जालायखो माबालै मैया बे क'क्राझाराव थांनाया बेनो एसे बाइक सालायबोनाय जाबायना बोरैबा मोन्दों खोमा आङो औ गोबावथारसैबोमोन ना नोङो बाइक सालायैया बेखायनो एसे बोरैबा मोन्दोंदां दे लामाबो एसे गोजान जाहैबाय नालाय दायो नाना होगोन दे आङो जागोन दे ओमफ्राय दाउखौ सिथारमारोबा आइखौ थिननोसैमोन आङो नाङाहाय सिथारा आं सिथार होथ'वाहाय माबागोन नांगौबा आङो हाथायाव दानो थांनानै लायना फैगोन र' दसे थानानै स्कुटि दंखायोना बाब जुरि जायाबाथाय जाया नोंना जायोबाथाय जायो औ हामाथो दे जेब्ला सम फैगोन अब्ला जागोन आरोहाय अमा बेदरखौनो एसे लायना फैसै नानियाबो बेदर जानो दावराव आलुनि बेसेबा जुद्ध नांलायखांबाय आंजों मिथिबाय नोङो बिमा फिसा आरो नोंसोर बे मानि जुद्ध जालायबाय थायो आंलाय माथो बुंनो हाबावनो दे जुरि आंलाय मोजांसो बुङो बेदर जाबाय थानाय ना जाबाय थानायफ्रा देहानि थाखाय खथि जायोना बेखायनोसो बादा होया आं नोंसाजोखौ ओरैनोबा बाहेरायाव KFC माबा माबि जाहैनायानो दिनखा आरो न'आव बेदर नङाबा ओंखाम जानो बायो बियो गथ'आ बिराद जाथारबाय नोंसाजोखौ मा सानदों नोंलाय जाबायसै दे जेबो नंला जुरि हा माथो जेबो नङा होननानै रायालासे थाबा गथ'आ बिदिनो बारो गथ' मानसि नालाय हा माथो दाबो जेबो बुजिनो रोंजोबनाय जाथ'वाखैना लासै देनां देरहोलां बुजिहोलां बिदि जागोनब्रा जागोन ना मागोन हा सोरथो मिथिनोसै माथो देरहोलां रासिनसो दुस्थ' एकदम माबा जाहोलां मानसियानो रावनिबो खोथा लायै जाहोलां जाबाय दे जाबाय होमबालाय दा थांमारोबा थांदो फैसाया र' 1000 दंखायोमोन दा आंनाव बेखौनो लांदो
दे हरबानो जाबाय ओमफ्राय एसे मैगंबो लाबोफानोसै माबा नानिया एकदम जाया जेबो जासाब जाराब हामा लाबोबावनो बेनो आलुबो जानो बाबायनो आङो खुमब्राफोरखौनो थाइसे लाबोनोसैहाय न'नियाबो गैलाना मिलायगोनथ' नै अमा बेदरजों ओमफ्राय एसे हांसो नङाबा दाउजोंसो रासिन मिलायोमोन खुमब्राबा लाबोबानो जाबाय टमेट'आ लाबोदो बिदिबा नानि जानोबा बे बिराद गोथाव मोनोना दे जागोन थां नोङो फैसाखौ दिरुनना दोनखा आं नै बे माइरंखौ एसे जावनानै ओमफ्राय गोख्रै थांसै मोनाबा जारला जागोनहाय दे होमबालाय जुरि दाख्लै फैसा एसे होखानायालाय जोबखो ना माखो गैला आखाइनि फैसायालाय बहाथो थाबाय थानोहाय न'खर खरस जानायावनो थांजोबखायो बहाथो आरो मैगं लायबाबो बिदिनो मनायानो बुंबोखायाखा दे होमबालाय दा लांदो ओमफ्राय रोजासे लांनानै 200सो लांदेरबावबानो जाबाय खरसबो लाबोनोबालाय बेदरखौ सेरसेखौनो लाबोदो खोमालै जुरि आयौ नाङाहाय एफा बुरजा सेरसे मानि गोबावजों जाबाबो दसेनो जाबाबो बेदरखौ एसेल' जानांगौहाय बुरजा जानाया देहानि थाखाय थिग नङा आङो एसेल' लाबोगोन आधा किल'ल' बबावलाय आरो एफा बुरजा लाबोनोसै एसे जाबाय नालाय जाबाय मोजां जानो लुगैब्रा खननै जागोन आरोलै नाङा बेमार आजार सोमजियो दरनै दरथाम जानायानोबा मिलायखायो जोंलाय आरो मा बेसेबां मानसिखाय नै आइ दं आं दं नों नानि आजायाथ' हजों हस्टेलावसो दे जेबो नंला दे होमबा नोंनि गोसोसै आरो बे गेलामालाव मा नांगौ लाबोजोबखादो सोरथो बारे हाथाय जानो खेबसेनो थांनायाव लाबोखाजोबाबा नोंहाबा आथिं सादोंबा उन्दुथ'दो दे आं साहा बानायना लांसै दसे उनाव दे अब्लालाय आइयाबो बहा थांखोथाय माथो नुवाखै आंलाय आइया मादै मोननावसो थांदोंहाय बै गामियाव ओरैनो दसे बेरायहैनायानो न'आव थाबाय थानो बानानै फैसाफोरखौबो फिसायफ्रा होनो नागिरबा लानांगौ खरस खालामनो नांखागौखा आरो जों बिसिफोरा एसे फैसाखौ सेभिं खालामना दोननांगौ आरोहाय मोनबानो बाहायगाबला बायनाङा आंथ' फिसायनिफ्राय होनायखौलाय लायो लानाया नाथाय आं खरस खालामनो होननाथ' बुङो नाथाय खालामजोबा सेभिं खालामनासो दोनोहाय आंनि हौवायाबो खस्थ' खालामनानै गोलोमदै बोहैहोनानैसो मोननाय फैसा बेफोरखौ आंबो ओरैनो हगाराना जानाय लोंनायावल' आं बेखौ सेभिं खालामगोन औ मालाबा समाव आं बुंखागोन बाहायजोब्बाय गैला होननानै मानो होनबा माब्लाबा समाव बिफां लायोना आरो फैसाखौ होनो नागिरा दंखाबा बेखायनो लानानै आङो एकदम सेभिं खालामना दोनथारोहाय नांथारगौबासो बाहायो आङो ओरैनोबाबो खरसा गथ'फोरनि फरायनाय मानाय बेफोरावनो थांजोबखायो न'नि खरसा थेवब्लाबो न'नि खरसाखौ एसे एडजास्ट खालामजोबना लाबोयोहाय आङो मानो होनबा उफाय गैया जे बोरायालाय थांबाय थाखायो आंहा हाथायावबो बारा थांनाङा अब्लाबो माखासे बुस्थुफोरखौ फसायाहां हौवा लाबोनायखौ बे बारा बासि लाबोनो रोङाना जों हिनजावफोरना एसे मोजांसिन बासिना लाबोनो रोङा आरोहाय गुबुनखौथ' आं मिथिया आंना हौवाया हले मैगं थाइगं बासिनाय माबा बासिनाय बेफोराव उदायथाराहाय जि मोनो बेखौनो लालाबायना फैथारो मा बुंबावगोन बेखायनो आंनो हाथायाव मैगं लाबोनो मोजां मोनो दे बोरायखौ बारा लाबोहोखायाबो बाखि बे गेलामालफोरनिखौल'सो लाबोनो होयो आं बिसिनि मेगन आरो जों हिनजावफोरनि मेगनजों मिलायथाराना माखौबा फसायो माखौबा फसाया जोंना एकदम देखा हिर' आं नोंखौ मोजां मोनो दा बुंसै बेसेबांदि मोजां मोनो असिमाङावबो आं हास्थायो मोगथाङावबो आं हास्थायो नोंखौ लानानै आङो बोरैमोनब्रा ससेया गाना ओइ फाल्थुक हामाथो जालायखो नोंलाय आयै मा जायाफ्रा मा गान रोनावलाबाय थादों नोंलाय सुर जाया बेयाव थाल जाया माबा माबि मिलाया एकदमबारे रोनावलाबाय थायो बबेनि लिंहर जानाय सिंगार फैदों जोंनावलाय नोंजों आंखौ गोदोनिफ्रायनो सिंगिंआव एकदमबारे इन्ट्रेस्ट देखायनायमोनबा आंथ' सिंगारबो जाबावगौमोनलै आयै जागोन माबा सिंगार अबाव खामानि दामानिफोरखौ गारना सिंगार जानोनो बियो बिमाया मावबाबो आगोर मोनाखै आरो बेहा गान खनथिंलाबायदों फालाय आयै नों आंखौ खम दासान आंबो रोंगौब्रा खामानियावबो आंबो जेनाना खामानि मावा जाबाय दहायसो आं एथ' बुरजा खामानि मावदों आबैजों हाग्रा फुफादों आं मैगङाव आरो मा दालायथ' दहाय साहा लोंनाय खापफुरिफोरखौ आं सुवाखै मोनब्रै मानि खापब्रै मानि साहा लोंनाय साहानि खापखौ सुदों आङो आरो मा आंनि रुमखौ सिबदों आरो माथो रुवाथि नागिरनो थिनबा नागिरा माबा आंथ' खामानि मावना एथ' बुरजा आङो मावा नुयो जेला मावो अब्ला आंखौ नुवा खोमा बियो दे बेनो आयौ एथ' बुरजा खामानि जाबाय बेनो एफाबां खामानि मावसोबाय बियो माथो बिमायालाय फुंनिफ्राय एकदम सोरांनायनिफ्रायनो मोनाजासिम खामानि मावबायानो थायो आंथ' हाब आं एथ' बुरजा खामानि मावदों होनना लाया नों एसे बैसो जाबाय नालाय आयै ओंखायनो नों बेफोरखौलाय बारा सानलाना आं सानोना आंथ' आंनि खामानि मावनायफोरखौ आंथ' गम मोनोना बैसो जाबाय बिमाया बैसो जाबाय रांखिनिया जालायबाय बेना मालाय एसे गान खननायखौनो दाय जालायबाय
आरो दै जानोसो होनदों नोङो ओंखारलां बिनिफ्राय एकदमबारे खोनासंसुगिया बुगिया जानला मानला रोनावबाय थायो माबा लेखाफ्रा सिरि न' सिङाव हाबना फरायबा मा जायो अबावलाय लेखा फरायबायनोसै मा लेखा फरायनो जिरायबाबो एकदमबारे मबाइलासो थाबावगोन लेखायाव आरो नङाबा थां अमा आदार हैथां गैया माथोसै आङो नोंनै आं अमाखौ जानोसो मोजां मोनो बेदरखौ आं आदार हैनो बायोलै आरो आदार हैयासो होनबावदों नोङो हो रोनावनोबा हायो आदार मोनसेखौ हैनो हाया थां बेदरा मोनजानाय नङा नोङो गथ' अमा सिथारबा थुनथुलियाखि अमा बेदर जाबा थानो हायो आंनि अमा बेदर बेसे गोथाव मोनो आंनि अमा बेदरा फेभरेट जानायावबा गन्थं गोदोलायनाय जागोन बियो खामानिखौबा उदाया आरो सिमाङावबो मोगथाङावबो हिर' गाना बापरे बाप गोन्दा मानुस हा मा होनदों खोनायाखै आङो मा होनदों नोङो जेबो नङा आंलाय मा होनदों बिमाखौसो उल्था रायफिनलायदोंना नोङो मोनगोन बिथि गारजानो जाथों नोमाया आंहा हाथायाव थांनांगौ अमा आदारा होनानै दोन बेरायथिंनायल' जानायल' खामानियाव उदायला ओरै थांलाय ओरै फैलाय बेजोंनो दिन मोनजागोन नोङो बिदिजों हा जोंहा माथोसै आङो एथ'बांनो ना मा आरे न'आव थाबाथाय साला आंखौ रायोल' ओमफ्राय न'निफ्राय बाहेरायाव थाबाबो बा बेरायथिंनायल' होनना रायसिगोनलाय बिराद दारलै आंना बिमाया आरो हैगोना हैया ओंखारलांदों ओरैसो आथिङा हैगोना हैया गथ' नोङो दानो दखानाव मेथाइ लायनो थोनलाय थाङा नामा बियो सुन बेरायनायावबा थिगसे खामानि मोनसे थिनलाय मावहांबो जाया बेना सिङानो आथिङानो आखायानो बायजोबोलै जागोन दे जागोन हैगोन आं आंखौ खामानि जानला मानला थिनबाय थायो आं बुंबाय रुवाथि ला नागिर आं थिनो आरो थांबाखै गोख्रैहाय अमाया गाबगासिनो ओरैबायदि डेन्जार गथ' जालांबायना बे बिमाजोंथ' उल्था उल्थाखौथ' जेनखाया मा खालामबावनो आंलाय बेखौलाय मा खालामबावनो आङो आयौ स्कुल कलेजनिफ्रायबो जि कमप्लेन फैयोमोन बिनि हाबाब कलेजावबो क्लासखौनो लायानो क्लासाव थाङो बेसेबां कमप्लेन हरखो आरो जि दुस्थ' बुलायोमोननो हौवाफोरजों माने हाबाब बिराद खस्थ'हाय बे गथ'खौ माबानांगौआ माथासो गरम जाजोबो आंहा बेखौबाथाय हाबाब बिदि गथ'खौ सामलायनांगौआ एकदम मुस्किल आयौ